आंसो दे फट' खेबजानाया होय दादा दादानानै खारलांबायसो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैथ' हेपि दिवालि बेनिखायनो बयनिसिमबो हेपि दिवालि लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय जोङो माने बरमायाव फैग्रोदोंमोन आरो कलेज लामाथिं ओमफ्राय जोङो दा थांखांबाय आरोना ओमफ्राय दा फैफिनगासिनो ओमफ्राय डाइरेक्ट जोङो ओजों गामियाव थांगोन आरो माने दा हरावथ' माबा सावगोन नालाय बेनिखायनो औवा नांगौ जादों नालाय ओमफ्राय जोंहाथ' औवा गोथां गैया नालाय जों डाइरेक्ट गामिनि न'आव थांखानोसै आरो औवा गोथां लायनो स' आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर बरमा बाजार दिनै बाजारा बेयावनो जायो बै सिंथिंबो जायो ओमफ्राय जों हाबगोन ना हाबला सिङाव ओमफ्राय गैयाबा नै दायो मोनफैबाय आरोना जोङो न'आव लोगोफोर ओमफ्राय गेन्द्राया डाइरेक्ट औवाखौ दानखाबाय बारा नाङा थालिर फांसेल' गायगोन नालाय ओमफ्राय आइमोनाबो बाजाराव थाङो नामानो बरमा बाजाराव आइजों बाबाजों देलायगासिनो आरोना ओमफ्राय दायो जोंबो डाइरेक्ट दानफैखाबाय ओमफ्राय दायो जोंबो थांसिगोन आरोना आइमोना बरमायाव थांसिगोन नालाय बाजार खालामनो नामानो ओमफ्राय जोंबो दानखांबाथाय थांखानोसै आरोना डाइरेक्ट न'आव देलायनो आबैमोनाबो बरमा बाजाराव थांनो नागिरदों आइमोनाबो देलायनो आबैमोना नै गायगोनबो अखा हानाया सिलाय लिमोनद्रा जाथारदों गस्लायानो गबाय थायोलै बेना कालि फुजानि गस्ला गोदान नामा ना दायो ओरै सुख्रेबना होनांगोन र' मे होनदो अमासो होनो बियो आब'ना गारिया मालाय बेखौ मा खालामबाय थाखो फैग्रोमोना बेगखौसो चेक खालामबाय नै बेहा गानस्लायखांबाय मालाय आलिजों आइया सनानै गालांदों ओमफ्राय आइया साथियावनो जेवारि बाथि लायबाय आयौ खुवासो खुजोब्बाय नै इन्द्राया बानलु बाथोन देनो नागिरलायबायनो बानलु गोथां दुन्दिया ओमफ्राय बेखौ मा खालामगोन एवगोन दालि जहल साबाय बानलु बाथोन देनोसै ओमफ्राय सयाबिन भाजा एवनोसै जाबाय माला बाबाया बम बायना हरनो नागिरदों एम्फौखौनो ओमफ्राय मानसियानो बबेथिं खारलांलाबायखो सोर बेलाय हो थालिर गायनोसै थालिर देनजा गोजौ जाखाबाय नै जोंना थालिर गायनाया थालिरखौनो फांसेल' गायनो बिसिना मिथिलाहाय आंबो गोदो सिख्लायावबो न'आव साजायनोबो मोनाखै अ फांनै गायोनो ओमफ्राय जोंहा फांसेल' गायनोसै इसिबो फांसेल' गायजोबदों अमोनबो मारबाय दा हनै खिन्थादे सोर बायना होनाय सोर बायना होआ हा आलासिया जोंना थांसिगोन बे बेखौ लिरफैनांगोन ना दै लायनो आंबा खारबाय बममोनबो बारबाय बियो अजयनो जानो बाबाया बुरबाय मोनलांबाय दा थोबाय थांदो दे मोजां थांबायलै सोरबा गावबावदों थास'नो गावगोन आरो मा सोरबा दै लांग्रोनि नै फट'खौनो थिखो जाया हाल्लासो आं गथ'खौनो नायनोसो होनबायब्रा गाव फट' खेबजानायखौ सिगांग्रो नायनोसो दावराव मामि नुवाखै थांबायसो ओइ नालाय मामि नालाय मा थांदों नोङो थिनो ओइ सारारा गाननाया जायो मामि फट'खौनो खेबजाया उन्दैयानो मामिया नालाय न' बोलो मा बिबाला नै आयो नै हाय नामा
खेबजानाया होय दादा दादानानै खारलांबायसो Thôi à, khi mà cái nó linh bang vừa thật. Sampai loh sih. Udah gini. Kita sudah janji kita bermain mak. जों गामियावसो फोदाखां होनग्रा दङ सासे नै सासे बिमा बिफायानो आरो हा अ नै दासो सुरु खालामदों र' नोंनालाय नों न'आनो मोनहैयाखै Này kahit ra bên này là hành ra đây mà sang cái chỗ làm mà cái cái mau bên này mau cái đàn mau Bangdrai buta hoba goमोदोसो बांद्राय दिहुननांगौ आरो एसे एसे नै बेथ' नै बार बारबाय थादों नालाय Ngeprang थायो आंहा ha? Oh, moजां नुदो
गावबाय फिसाजोआनो गाबगासिनो आंना बम गावनायखौ गिनानै लाबोनोनो हाला खुनुरुखुमसो गारबोनो हाबाय आङो हाव आइमोना बहा थांखो आयौ बोरोदे आइमोनहा जागिन्द्राया बमाखौनो गावानो ओमफ्राय नै बाबाया बमखौ नै बमा दङ एसे खेबासो आया जानो खेबालाय माबाया फ्रेड फ्रेडखौनो होना ओइ जा सासेया मोनसे खोमोरबायहाय नै थालिर बम गावनो नागिरदों इयाव गैया गैया फैबावबाय बिसोरो गोमासै हनै फैबावबाय बुंना नायनो दंनायसो बायदि नाङा गियोलै है दा खंफिबाय लाबोगोनसो फैनानै गैयाहाय जाया बमायानो देग्लाय देमेज गोजासो खोमा गैया जाथारा ओइनै फिसा फट' थिखोगासिनो gida mah gida sabu sih kan space terus aja ayo saya perlu bantu ini oh dia lagi terus kota kan sedang lagi loh tanggung tahu ayo saya perlu laga billah billah kau sudah biru di hai Ini bagus oke, nih udah buka nama. Ini mas kau dia. Ini lagu sampai ini. Laga, bur. Ini. Nomor. Cepet. Woi. Ana sih फिसिनाय बायदि गोजावनो गावदोंबाबो आङो भिडिअखौ लानो मोनासै मामियासो अ नों गिख' औ बमखौनो गावासै नै बमानो नै गेन्द्राया गावनोनो बायोनो बे गावासै थरसेना जेसेबांबाल' गोदो ओमफ्राय बेखौबो जोंहा गावनानै भिडिअखौनो लानो रोङाखै आरोना लोगोफोरनो ओमफ्राय आं दा मामिनो मोनसे गावनानै खिन्थानो दै मामिया नुफेराखै नै मा इये नोंथ' जाहाथे बम गावनायखौ गिबायबायनानैनो बेनि थाखायनो भिडिअआ मोजां जायासै आंना दे एबार गिनो नाङा दे लहाखौ बैयावसो दोनदों आङो बेखौ गावनानै ओमफ्राय नै बेयावसो दोननांगोन